खुलुमबाय बे समाव खृष्टनाव अनलायग्रा आंगोनिबो आंगो खृष्ट सिबियारि साफ्रोमनिसिमबो आंनि फलोवार्स नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङाव साफ्रोमनोबो जासिहरबाय गोजोन्थों। आरो बे समाव जोङो मोनसे बाथ्राखौ जों सावरायनि आरो बेखौ आङो मोनसे बाइबेल पढनि गेजेरजों बुंनो हास्थायदों। बे जाहैबाय लुकासनि गाहाम रादाब 19 अध्याय 10 पद। मानसिनि बिसा हौवाया हफायनायखौ नागिरनो आरो बासायनो फैबाय। लुकासनि 19 अध्याय 10 पद। बेवहाय लुकासआ मोनसे बिसयखौ लानानै बियो फोरोंदों। बे जाहैबाय जेरेखम सासे खाजोना खांग्रा दंमोन आरो बे खाजोना खांग्राया मानसिनि नोजोराव बै समावहाय सादुकाय आरो फारिसायफोरा बेबादि पापी होननानैहाय बिसार खालामोमोन आरो बिसोरो जाखायखौ पापी होननानै मुखुयोमोन। मानोना बे खाजोना खांग्रा, बेखौ बयबो मानसिफ्रा मुगैयोमोन। नाथाय बे सासे मुगैजानाय, संसारजों नेवसिजानाय, बयजोंबो नेहाथ सानजानाय मानसिया बेनि जे गोसो, बेनि जे जीवन, बेनि जे जिउआव साननाय, गोसोनि साननाय बिराद गिदिर महानमोन, गुबुनजों रुजुजायामोन। जिसुखौ मोजां मोननानै गोबां मानसिफ्रा उन थाबायफादों, गोबां मानसिफ्रा फालो फालो जिसु ख्रीष्टजों थाबायफादों। नाथाय बेनि गेजेराव सासे पापी मानसिजों बेबादि इसोरा रायलायदों। जिसुआ जाखाया जिसुखौ नायनो गोसो दंमोन आरो बियो सासे गाहाय जानायखाय मानसिफोरा बेबादि बेंथुमलायनाय ज' ज' फालो फालोखाय आं नुनाय नङा बेखौ साननानै बियो मा खालामबाय, सिगां थांनानै जेब्लानाखि जिसुआ ख्रीष्टआ जेरखमजों थाबायलांदोंमोन बे समाव बे लामानि मोनसे सुकुमार बिफाङाव बे गाखोनानैहाय जिसुखौ नायनो हास्थायदोंमोन, नायनो लुबैदोंमोन। आरो बे नायनो लुबैनायखौ लानानै जेब्ला बे समावनो थांदोंमोन, बे समावनो जिसुआ बेखौ नायगंनानै होनदों, ओ जाखाय नों ओंखारबो, दिनै आं नोंनियावसो आलासि जाहैगोन। अब्ला बे हाखु दाखु बिफांनिफ्राय ओंखारबाय आरो ओंखारनानै बियो मोदोम मावबाय, गिबाय। औ, इसोरा आंनावसो जिसुआ आलासि जाहैनो नागिरबाय। अब्ला बिनि माखासे सोलोंग्राफ्रा, बिनि उन उन थाबायफानाय मानसिफ्रा बुंदों, सानदों गोसोजों गोसो, बे सासे पापी मानसि, बे मानसिया खाजोना खांग्रा, बेनाव बोरै जिसुआ आलासि जाहैनो नागिरखो? अब्ला बियो बेबादि जिसुनि सिगाङाव साखाया बुंदों, ओ गुरु, आंनि दंनायनिफ्राय आङो गैयैफोरनो ओरैनो दान होयो। ओ गुरु, सोरबा जुदि आंनियावहाय मोननांगौ दङब्ला थाइसेयाव आं थाइब्रै होयो, आं एगाव 2 होयो प्रभु, आरो आंनि दंनायनिफ्राय आं गारसावो, ओरैनो दान होयो। बेनियावहाय बेबादि मोनसे गियाना दंमोन, बेबादि मोनसे अननाय जिबना साखायनि जिबनाव दंमोन। बयजोंबो मुगैजानाय मानसिनि जिबनाव बेबादि इसोरजों नुजानाय जिबना साखायनि जिबनाव दङमोन। अनलायग्राफोर, साखायनि जिबनाव नुजादोंमोन। सासे नेहाथ पापीनि न'खराव जिसु ख्रीष्टआ आलासि जाहैदोंमोन आरो दिनैहाय बासायजानाया बे साखायनि न'खरनिफ्राय जाबाय। मानोना प्रभु जिसु ख्रीष्टआ अफायनाय आरो नाग्लिजानाय, मुगैजानाय, नासयजानाय मानसिफोरखौ बासायनो थाखायसो बेबादि मानसिफोरनि जिबनाव आसरित मोनसे सोलायनायखौ लाबोनो थाखाय
माबा मोनसे गोदान परिबेस सृष्टि खालामनो थाखाय इसोरा आसरित खामानिखौ बे साखायनि गेजेरजों जिरोखौ नुजाहोदोंमोन अनलायग्रा। थिग बेबादिनो आंनि जिबनावबो नोंथांनि जिबनावबो मोनसे सोलायनाय जुदि दङब्ला, मोनसे जोंनि जिबनाव अननाय गोसोआव जिउआव जुदि गावजों गाव हेफाजाब खालामलायनाय, गावजों गाव मुगैनाय गैयाजासे जिउ खाङोब्ला, इसोरखौ गिनायजों बै साखाय बादि जोङो सोलायोब्ला, साखाय बादि जोङो इसोरजों नुजायोब्ला, निस्सय जोंनि न'खराव मोजां मोनसे परिबेस, मोजां मोनसे सोलायनाया जोंनि न'खराव नुजागोन। जों सोलायनांगोन। जिबनाव इसोरजों अनजानायखौ जों लुबैयोब्ला, जिबनाव जों इसोरजों खाथि सोमोन्दो जुदि जानो लुबैयोब्ला, जिसु ख्रिस्ट'खौ जों जुदि हास्थायोब्ला, जोंनि न'खराव जोंनि जिबना सोलायनो नांथारगोन। सोलायोब्लासो मोजां मोनसे परिबेसाव जों सहैगोन, सोरगो रायजोआव जों सहैगोन, इसोरजों अनखांजागोन, इसोरजों नायसनजागोन, इसोरा नोंखौ नुहुरगोन। अनलायग्राफोर, दिनै जों बर'फ्रा मोनसे एम्फौ फिसिनाय, एम्फौ जों फियो आरो जोंनि बर' बिमाफ्रा जेब्लानाखि बे एम्फौखौ फियो, बे उन्दै गोरलै गोरलै समावहाय गोरलै गोरलै आदार होयो, गोरलै गोरलै आदार होयो आरो जेब्लानाखि देरदोखोन देरो, अब्ला बेयो सानफा एफा देरो, अब्ला बे गुस्लायो। गुस्लायैनि सिगां बेयो जेब्लानाखि गुस्लायहां जायो, बे समाव बे बिराद लोमजायो, लोमजानानै बेयो गुस्लायो। बिदिनो सानफा एफा गुस्लायै बे मोनसे परिबर्तन मोनसे स्टेप बियो देरलांनानै बियो लाथा खानानै सिखिरि जानानै बे बिरबायो। मोनसे स्टेजावनो बे थाबाय थाया। दा थिग बेबायदिनो जों ख्रिस्टियानफ्राबो, जों साफ्रोमबो ख्रिस्ट' सिबियारिफ्राबो बा नन बिलिभार्सफ्राबो, गासै सुबुं माहारिफ्रा सोलायनांगोन। सोलायोबासो जोंनो मोनसे परिबर्तननि माबा मोनसे महरफ्रा जोंनि न'खराव बेरखांगोन, जोंनि जिबनाव बेरखांगोन। अब्लासो जोंनि न'खराव बासायजानाया फैगोन। अनलायग्राफोर, जेरै साखायनि न'खराव जिसुआ आलासि जादों, थिग नोंनियावबो आंनियावबो आलासि जानो जिसु ख्रिस्ट'आ हास्थायदों। जिसु ख्रिस्ट'आ दिनै आरो गाबोन जोंनि न'खराव हास्थायदों। बेनिखायनो जों साफ्रोमबो सुबुङा पापि, पापजोंनो सृष्टि जानाय। जों साफ्रोमबो सुबुङा पापजों सृष्टि जानायखाय जोङो ख्रिस्ट'नियाव गावखौ दिन्थिनोब्ला, साखायनि बादि जिउ खांनो नांथारगोन आरो साखायनि बादि इसोरजों मिथिजानो नांगोन। अब्लासो इसोरा जोंनि गासै जिबनाव, जोंनि गासै न'खराव, सानफ्रोमबोनि जिउ खांनायाव बासायजानाया जोंनि न'खराव नुजागोन। मानोना फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जाय मानसिफ्रा संसाराव मुगैजाबाय, जाय मानसिफ्रा संसाराव नासयजाबाय, जाय मानसिफ्रा नेहाथ सानजाबाय, जाय मानसिफ्रा हाथाय बाजारि माने लामा सामा न' गैया बां गैया थानांबाय, बेबादि मानसिफोरखौ अनसायनो थाखाय दिनै जिसु ख्रिस्ट'आ मानसिनि महराव जोनोम जानानै जोंनि गेजेराव मोनसे अननायखौ बे सुजुलांबाय, अननायखौ बे जोंनो होलांबाय। बे अननायखौ लानानै साफ्रोमनोबो जों अननायखौ होफिननि। इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो होथों, जिसुनि मुङै।